न'खौ नांगौ जोंनो। नोंसिनि सिगाङाव आं गामिनि जानानै बुङो। ओमफ्राय मेम्बाराथ' हौवासो, हिनजावफ्रा मानो होननो मोनथाव बे खोथाखौ? जेबायदि होनदों मेम्बारनि हिनजावा, जाय मानसिया फैसा हैया बिनि लेखाया थालांगोन। होमबा जोंहाथ' दुखु मोननाय फैयो, बिदिबा थालांमारगोन नामा जोंनि लेखाया? मोनफिनगोन ना मोनफिना जों न'खौ? फैसा हैयाबा मोनमारनाय नङा नामा? जोंहा बेबायदि साननाय फैदों आरो। बेनि थाखायनो जों लेखाखौ लायनोबो थांफिनदोंमोन। ओमफ्राय बाहाय फिसाया होनहरदोंनो लेखाखौ हैजोब्बाय, मैया मोनायावनो हैजोबदों, मानो लेखा थाबावनांगौ बेबायदि होनहरदोंनो। हिनजावफोरनि खोथा लानानै मानो बिदि बुङो जादों। हिनजावफ्रा पावार गैयाबा मानो बुंखो जोंखौ बेबायदि? जोंहाबो मोननांगौ मोनथाय दं नालाय, जोंहाबो मोनजानो लुगैयोना। जोंखौ बेबायदि होनो मोनामोन। जों होआ होआ होखाथारा, जों गरसेबो होआ। न'खौ नांगौ जोंनो। जों एथ' आराम होनखादोंमोन ना आगोलावनो जों एसेबाबो होगोन होननानै। मानो बिदि खालामनांगौ जोंखौ दा? जोंखौ मानो रागा फोजोंनांगौ? जों रागा जोङामोन, जों बेबायदिबो लेंहरनांगौ गैयामोन। गावसोर गोसोबायदि मोजाङै मिलायनानै थायोमोनबानो, लेखाखौ बिहरनानै जोंनो दे उनावहाय एसे एसे हरदो बेफोरबायदि होननाय थायोमोनबानो जों लेंहरामोन। आं बेसिम फोजोब। बिदिनो लेखा फैसा हैयाबा लेखाखौ हैया होननानै बुंनायखाय जोंबो हाब न'फ्राबो लुनो हाला, बेफोरखौ मोननायखौनो लायाबा जों मालाय मा खालामबावनो? बे आरो बिसोर लेखाखौ हैयाबा न'खौबो नांथारगौ जोंनो होननानै जों माइखौनो फानब्रबथारनानै जों फैसाखौ हैबाय। हाबाब 3000 जायोबा बेसेबां मन थाङो? 6 मन। औ माइयाबो गैया, मोसौ बारहानसो। दा बेखौनो फानब्रबनानै जों हैबाय। ओमफ्राय दा हैबाय नालाय दा मोनफिनगोन ना मोनफिना जों बेखौ आसा खम खालामबाय। हैबाय, हैनायखौ फैसाखौ मोनफिनोबा जोंहाबो मोजां ना। जोंबो गैया, दुखुथिया मावरिया खावरिया ओरैनो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रासो। जों दा बे 3000 फैसाखौ बहा मोननो? गावसो जुदि होनो मोनबा उनाव हर होनोबा जोंबो दाहाब दुहु खालामनानै औ न' मोनखांनायनि उनाव हरजागौमोन। दा बिसोरो न'खौ माबा गावबागाव एकाउन्टआव हाबनानै बख'नाय नालाय देनां हरनाय नङालै नंनानै बिसोर दाबि दावा खालामखानाय जाबाय। बेसो नङा होमबा? होमबा दा जोंहा बेखौनो आथुजु खालामथारनानै जों रिन फानि लानानैबाबो जों हरनांगौ। 3000खौ हरबाय। उनाव बिनायखौथ' बियाखैमोन, खोनाथ'वाखै। दा बिगोन ना मागोन बेखौ जों मिथिला। औ जाथाया माने हौवानि बेंक पासबुकखौ बिफैबाय आरो फार्स्टआवहाय न' नायनो फैनो। दाथ' आङो बे दा न' मोननाया मोनदोंना लुगासिनो दङ। ओमफ्राय न' नायनो फैदों जोङो, होनबाय नायदो नोंसिनि बिबान नालाय नोंसोर नायदो होनबाय आरो आङो। ओमफ्राय दाना बेंक पासबुकआ हर होननानै बिदि होननायखाय हौवानो बेंक पासबुकखौ होफैबाय आं। नोंनि नामा मा नाम? हंलेसरि होनबाय आङो। दाना आंनि नामखौ सोंबाय नालाय। ओमफ्राय दाना नैबाव सहि होदे होनबाय। आंथ' बुजिया मानि थाखाय सहि, नैबे न'आथ' आंनाव आंनि ओरसा हौवानि बारगा नामै सफैदों नालाय, मोननांगौ नालाय, बे मोननांगौ नालाय GRS नाव आङो लिंक खालामहैनानै अफिसाव थांबाय। ओमफ्राय न' आइडियाखौ हैबाय आङो बिहरनायखाय। GRS नि ID number लाबो न' नाम्बारखौ खय नाम्बाराव होननानैखाय हैबाय। ओमफ्राय दा गामियावहाय जेनेबा लाबोबाय आरो बै सानसेनि समाव आरो दाख्लै अफिसाव फैबाय। अफिसनि मानसिफ्रा बे गामिनि मेम्बार चेयारमेन फैबाय आरो। ओमफ्राय दाना बे आंखौ थिब सहि लिरनो रोङा नालाय आंखौ थिब सहि होहोबाय लांबाय। आंथ' बुजियाखिसै मानि थाखाय बेबायदि। दाना न'खरनि मानसिफ्रा होनबाय सोरबा सोरबा होनबाय मानो सहि हरखो नोंलाय थिब सहि हरखो? नोंखौ होनबालाय नों डाबल न' सफैनाया दानबाय, सारेन्डार जाबाय नोङो होनना बुंबाय आरो। ओमफ्राय दाना आंहाबो जुगि जाबाय, आंथ' मिथिया मानि थाखाय बेबायदि सहि, आं मिथिया। ओमफ्राय दा बेखौनो मोनगोन ना मोना आं मिथिला। दा न'आ नोंना दानजाखोना ना लुगासिनो दङ? दा न'आ गोदान लुदों। आनिफ्राय बे गोदान लुनायाव आंनि नामै सफैफिनदों नालाय आइडि नाम्बारजों, फुराना डाबल सफैदों नालाय। औ न'आ अहा हौवानिसो एरस्रा, ओमफ्राय आंनि दा एरस्रा दा सफैनाया गोदोनि। बेसे गोबाव जाखो बै सिगांनि? गोबावथारनिसोनो बियो गोदोनि बा। औ बिसोरनो मिथिगौ ना।